जय हिंद दोस्तों। गाड़ी कोई मुसर होते करा गाड़ी कोई एखोनो प्राइस हिली ना रास्ता इधर দিয়ে পুরা বিজনেস করে আছে পুরা বিজনেস চলে আছে একটা একদম করে আছে কোন জায়গা হাতিকা ডিস্ট্রিক্ট কি দুবি ডিস্ট্রিক্ট করা আছে না दुब्रि निफ्राय फैदों नै बिथाङा दुब्रि गारियानो दिना बिराद मोजां ना बारा एसे मोजां बारनांगौ सान्दुं दुङैखाय हाजोआ खाथियावनो मोननोसै देग्लायनि बायदि देग्लाय बोसोरनि बायदि दिन मोजां गैया आरोखि सान्थिखा सुख सान्थि गरमा खम लाबोसै रायजो राजा नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। नोंथांमोनाबो जों जेरै फालिदों बा बोसोर गोदानखौ जेरै फालियो गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि रंजा बाजा फालिबानो जाबाय। गोदो गोदायनि नेमखान्थिजोंनो दा जोङो सुरु खालामसै आरोखि। हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरबाय। दिनै संक्रान्तिनि दिनै बोसोर गोजाम दिनै जोबथा नङा होमबा दिनै बिदाय होगोन। दा नोंथांमोन आं दंफैयो आरोखि दा नै बावखुंग्रि साखाथियावनो थांगासिनो आरोखि ससे दंबावो दा नै भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना बेनो आरोखि इन्जय खालामसै आरोखि दिनै फुरा इन्जय। नै दा नोंथांमोन जों दा दावखोफिनसै आरोखि थांनोसै आरोखि जों दा एसे आलदा लामाजोंहाय बेजों भिरा खम जायो आरोखि दा आवगायलांसै नोंथांमोन नायलांबाय थादोल'। A few moments later. गारिफ्राहाय बिराद ट्राफिक जाम जाखायो बेवहाय नै बिराद ट्राफिक जाम होंगो दोंगो जोब आरोखि दा बेवहाय लामाखौ मोननै मोनथामबो खालामदों आरोखि गारि खि गारि ट्राफिक जाम खि जाम जाखायो नोंथांमोन पाब्लिकफ्रा एसेबाबो खस्थ' मोनो आरोखि एसे एनैया जोब आरोखि बोथोरा खिन्थु बिराद मोजां बोथोरा बिराद मोजां बोथोर देग्लायनिया बैसागु नै जोंना बिथांमोना दाखाजोब्बाय दासो बैसागु मोनदों नङा होमबा एसे बैसागु मोनदों दासो बै 16 नि बैयाव सिगाङाव साबसिन मोनदांलै मावनो दोनसै दोनदो हिनजावनि जेबो लानांगौ खम दारला क्या सीन है लागावना हो गाइसमोन बैसागुनि जोबनाय संक्रान्तिनि जोङो बावखुंग्रि हाजोआव बै हाजोआव गाखोनो फैदों जोंना गोदो गोदायनिफ्रायनो फालिबाय थानाय मोनसे बैसागुनि नेम बेयो। शाबाश बेटा बहुत बढ़िया। दा जों थांनोसै आरोखि बावखुंग्रि हाजो थिखिनियाव गाखोहैसै जोबथा बोसोर गोजामनि जोबथा संक्रान्ति नङा होमबा माने लोगोफोरा बोसोर जेनेबा गोजामखौ बिदाय होनानै गाबोननो बोसोर गोदान जागोन थांसै नङा होमबा लाबोसै रायजो राजा नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। नोंथांमोनाबो जों जेरै फालिदों बा बोसोर गोदानखौ जेरै फालियो गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि रंजा बाजा फालिबानो जाबाय। गोदो गोदायनि नेमखान्थिजोंनो। A few moments later. जाहांबाय बिरादनो थाबायगासिनो दं दा दासो सुरु खालामजेनदों आरोखि थाबायनायखौ खालि लागावल' माथो
दिना बिराद मोजां ना बारा एसे मोजां बारनांगौ सान्दुं दुङैखाय हाजोआ खाथियावनो मोननोसै देग्लायनि बायदि देग्लाय बोसोरनि बायदि दिन मोजां गैया आरोखि सान्थिखा सुख सान्थि गरमा खम बिराद मोजां लाइन नुहरबाय आरोखि हाजोआ मोनथारबाय खाथियावनो ससेल'सै एसे थान्दाथार आरोखि दिनै खोलो बार बारनायजों रावबो लाथ'वाखैना दाहायसो जाग्रासै गरमा हाजो गाखोनायावसो गरम जागोन बिरादनो नोंथांमोन रायजो राजा बिथांमोना सोरबा गाखोखांनानै फैबायबो आरोखि फुङावनो गाखोनानै फैबाय सोरबा बेलाय हाजोआ बेनो बावखुंग्रि हाजो बावखुंग्रि सिख्ला थाग्रा दा मेलानि फांसननि स्टेजखौ मोनथारसै आरोखि नै मेन गेट मोनसिगोन बारा वेलकाम टु बावखुंग्रि हिल बर' नलबारि भिलेज रड दिस वे नै नोंथांमोन मोनथारसै दल दामग्रा पार्टि फैगौ नोंथांमोन A few moments later. सफैबायानो आरोखि आं नै बावखुंग्रि मेन गेट नोंथांमोन नै थाबायसै आरोखि आं थांनोसै नैबेजों गोदोजों जों खाजि जाहैग्रा बे सेंग्राफोर गोजा फैयोमोनब्ला बिदिनो जाखावैमोन मोनबाय आरोखि जों जिनै बावखुंग्रि फोरबो 2025 नोंथांमोन नै जों दा गेट खाथियावनो सफैबाय हाबलांसिगोन आरोखि नै मानसिया बहुद खम मोनबायलै देग्लाय एसे खम जानाय बायदि मोनबाय आं थांनाय बोसोरनिफ्राय आरो सिगांनि बोसोरनिफ्रायबो बहुद खम आरोखि मानसिखौ नायलाय मानसियानो गैया नै नैबेजों मानसिफ्रा बिराद फुल फिलाप जाखाजोबोमोन आरोखि गासिबो नै लांदांजों आरो नैबे लामाफ्रानो खालि थाखायामोन आरोखि बहुद खम मोनदों मानसिफोरखौ नै फांसनाबो गैया नै फांसना दा स्टार्ट जाबाय थानांगौ नै ओरैनाबो मानसि जायगाफ्राथ' लोब फैगासिनो दङ नै खिन्थु बेजोंबो फुल फिलाप नुजोबोमोन आरोखि मानसिफोरखौ सिगां थांनाय बोसोर आरो गोदोनिजों रुजुजाया बारा एसे दा बिराद बेहाय लांदां नुदों आरोखि दा हाजो गाखोनायावल' बिराद गासिबो गाखोनायाव बेस्थ' खोमा अब्लाबो एसे फांसनफ्राव नै फांसना स्टेजखौ गोरलै फिसासिन नुदों थांनाय बोसोरनिफ्राय नै बावखुंग्रि सिख्ला लोगो मोनबाय नै मेन गेट टार्निं दंबाय नै बावखुंग्रि सिख्लाया नोंथांमोनहा नुखांखाबायमोन सिगांनि भिडिअ'आवहाय फाइनालि बावखुंग्रिखौ आरोबाव खनसे देखायबावसै आरो नोंथांमोना बावखुंग्रि हाजोनि सिख्ला नोंथांमोना नायलांबाय थादों जेरै बोथोर एरै मानसिफ्राबो थान्दा नुदों आरोखि एसे साखिनायाखैना दाबो साखिनायबासो गरम जायो नाथाय बार बारदों एसे खोलो बे बार बारनायनि थाखाय एसे मोजां मोनो मानसियाबो बिराद जेव जाबाय गरमाबो बारा जाबाय बार एसे गोनांखाय मोजां मोनो खम जारला रायजोफोर ओमफ्राय नों बिजनेस खालामनो थाखाय माबायदि गारिजों बिजनेस खालामगासिनो दं ओंखायनो गारिया खर'आ मोनसे खुसेर बिदै फानबाय आरोखि बावखुंग्रियावहाय मिथिबाय खुसेर बिदै फानगासिनो दङ ओमफ्राय गारिया पुराना बिराद पुराना गारिया गारि कय बोसोर হৈছে दादा
গাড়িটা তো এখনো প্রায় হিলি না ক্লাস না এটা দিয়ে প্রায় বিজনেস করে আছে পুরো বিজনেস চলে আছে প্রায় ইনকাম করে আছে কোন জায়গা ডিস্ট্রিক্ট কি হয় ধুবড়ি ডিস্ট্রিক্ট পুরা না धुब्रीनिफ्राय फैदों नै बिथाङा धुब्री गारियानो टेम्पुआ दादा ओमफ्राय जौगाजोब्बाय नै दहाफ्राबो आराम जाजोब्बाय नायनो हागोन नै गारिखौ लागौ नै नायदोंनाफोर बेंक पार्टि गोमहावजोबो ना ओंखायनो नै दासो एसे गरम जाहांदों दहाय थान्दाया एसे गरम सार्सजों गिदिंदांलै रायजोफ्रा सोरबा ओंखायनो साउन्डखौ खम होदों दा मोसानांगौ नालाय उनाव A few moments later. रायजोफोर जोंनि दानि जाखांफुनाय कमेडियान बिथां नामामोनलाय नोंथांना लल' फंबाय जोंजोंबो लल' फंबाय फैफादों दा बिथाङा हाजो गाखोहैग्रोबाय दा सोरसो फैया माखासे थाबोबाय ओमफ्य नोंसिना बै सासेयालाय आसला लेंदोंमोन आंखौ ओमफ्राय आं फैबायना एक्सट्रा फैबाय माबायदि मोनदों दिनै देग्लायनि बोथोरा बैजों नांजा देग्लायनि बोथोरा थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन बायदि ना सान्दुं गैया मा गैया जोंनाथ' मोजां जोंना बिराद मोजां मानसिखौ ओमफ्राय आबोनो औ मानसिया खिन्थु खमसिन नुदों रायजोफोर मन्दिर फैग्रोबाय गोबां रायजो बिथांमोना गाखोनानै फैखांजोब्बाय आरोखि फुङावनो बांसिन गाखोदों खोमा गोबां मानसिया फैखांजोब्बाय नै गाखोग्राबो जोबा आरो गाखोनानै ओंखारग्रायाबो जोबा आरोखि लोगोफ्रा दाउखौ जोङो दाउखौ जोंबाय बेसिबां दावखोलांनो हायो दावखोबाय थानोसै रायजोफोर गाखोगासिनो दं आरोखि बे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फैनाया 7-8 बोसोरसो जाबाय खोमा बाराबो जानो हागौ बुंनो हाला बावबाय बोसोरे फैबाय थायोना बारा जानो हासिगौ आरोखि 9 बोसोरसो थांनो हासिगौ माबानिफ्रायनो गाखोदों नालाय उन्दैनिफ्रायनो गाखोफैदों नालाय एसे लोब गाखोगासिनो दं नायलांबाय थाथ'ल आरोखि नोंथांमोनहा आरो दसे जिरायथ'बाय आरोखि गाखोनानै ससे गाखोनानै एकदम फुरा दावखोनाय मोनबाय आरोखि फुरा दावखोनाय फुरा मोनगासिनो लोब रायजोफ्रा नै गाखोबोदों ओंखारबोदों गोलोमहांबाय खिन्थु नै दै गहांबाय सान्दुं गोसाब्ला खिन्थु सैमाहां लागौमोन आरोखि नोंथांमोन देग्लायनि नै सान्दुंआं गैया नै बिराद मोजां जों बोलो होदों नै बा बोलो होगासिनो नै लोब मानसिफ्रा एकदम जाहांबाय आरोखि गाखोदों ओंखारदों लोब दा दावखोफिनसै आरोखि ससे दावखोनोसै आरो रेस्ट लाथ'नोसै बेबायदि गाखोनोसै आरोखि बांद्राय इमारजेन्सि गाखोनानै लाब गैया आरोखि दामद' बोरै जाखो सिरि दामखाव होनानै सेस नैबे फुरा गोजौ संख्लाय माने बिराद संख्लाय आरोखि बेवहाय रायजोआ दिनै सानसे सान्दुं दुङाबा बिराद गाहाम जागोन आरोखि बिराद मोजां जागोन रायजो राजाफ्रा बांद्राय खस्थ' मोननाय नङा हाजो गाखोनायावहाय
सानसे गाखोनो मोनगोन बयबो बिथांमोना लागावना हो लागाव हो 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 माबायदि मोनदों खनाफोर हाजो गाखोनानै गाखोनो हाला नों नायनो जाला दा थांला ओरै नै गोजौआव नै समान मोनलायनो समानाव दङ ओंखारगासिनो दं नै ओंखारफिननोसै जोंबो थांफिनलायसै बेरायहैसै गाहायाव मेलाखौ बेरायहैसै देग्लाय बोसोरावहाय आद्रा गाखोजोबनाय जाबाय जासिगोन आरोखि आद्रा जाबाय बे बोसोरावहाय नोंथांमोन फैगोन बोसोराव माबानोसै मोजाङै गाखोफिनसै आद्रा जाबाय एसे रेस्टबो खालामला माबो खालामला जिराय थाबाय फुं फुङाव सिखारनानै थाबायनांगौ ओंखायनो मर्निं वाक खालामबा बिराद मोजां गाखोनो हागोन आरोखि बेखौ गाखोनो हायो थिखिनिसिम दानो खारनानै गाखोलांनो हायो आरोखि हिन्जावा गाखोनो हाला ओंखायनो गाखोला माने गोदोनिफ्रायनो गाखोबाय थाखायो नोंथांमोन गोदोनिफ्रायनो गाखोबाय थाखायो जेबो नुथाला आरोखि जोंहा लोब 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 फैजोब्बाय रायजो राजाफ्रा बयबो देग्लाय बोसोराव जे हाद्रिबो खोनायो साफा हाद्रिबो गैया थांनाय बोसोर गोदो सिगाङावथ' मानसिफोरखौ माराम माराम फुला फुला नुसिनोमोन हाजो गाखोनानै ओंखारोब्ला खम जारला बिराद मोजां जादों आरो देग्लायनि दिन बायदि साबसिन गैया गोजौआव बार दङ बिराद मोजां खोलो खोलो बाराबो लासै लासैसो बिराद मोजां दा जों ओंखारफिनसै नोंथांमोन ओंखारफिननोसै गाखोथारला ससे गाखोबाय आरोखि गाखोबाय थाखायोना गाखोबाबो अरजाला नोंथांमोन दा नोंथांमोन एसे रेस्ट लाबाय आरोखि जिरायनानै रेस्ट लाखांबाय ओमफ्राय बुट जाखांबाय आरोखि खासा बुट काबेलि बुट आरो दालिम आरो चिप्सफोर दङ जालाजोब्बाय नै ओरैहाय खाथियावनो आरोखि बे गाखोग्रा खाथियावनो रेस्ट लाबाय साना ओंखारहांबाय एसे सान्दुं एसे ओंखारहांबाय दहाय सान्दुं गैयामोन दासो ओंखारदों सान्दुं ओंखारहांबाय औ ओंखारनांसिगोन गोलैलांबाय बुटआ नै दालिमानो जा साइज नुखादों नायलाय उरिया गोथाव उरिया नुखादों काबिलि दं बुट दङ काबुलि बुटजों खासा बुटजों ओमफ्राय दालिम दङ दा थान्दा आरोखि बिराद थान्दा खालामबाय बेखौ जानाय लोगो थान्दा मोनजोब्बाय एसे गरमहां मोननाया बे चिप्सखौ जानोसै आरोखि दा जाखांनानै ओंखारनोसै नोंथांमोन दा लोगो फांसन फांसन मेला बेरायनोसै नोंथांमोन मा दं एसे फांसनखौ बेरायलासै सोर सोर सिंगारफोर गान खनदों मोसादों बेखौ एसे नायसै आरोखि दे नोंथांमोनाहाय बेखौ नायलांबाय थादों इन्टारेस्टिं जानो थांगासिनो आरोखि दा नै बे फांसनाव थाङोब्ला बांसिन इन्टारेस्टआ जागोन आरोखि नोंथांमोन A few moments later. रायजो राजा नोंथांमोन दा नै गाहायाव सौफै जाबाय प्लेनाव फार्स्ट मन्दिरनि मन्दिरखौ नोंथांमोन जोङो नै मेन पेन्डेलाव सौफैबाय दा फैयै फैनानै फांसन जागासिनो दं फांसना प्रग्रामाहाय जागासिनो मानसिया लोब लोब जाहांबाय बुरजानो सबायजों साम' बुदां बुलद होनदों बुदां बुलद जौफेनानै जाला मोसानानै जौफेनानै जाला बिथाङा जाला जौफेनानै जाला जालानो जाला मानसिया बिराद मेंबाय खोमा आंबो नै दासो लोगो मोनदोंना बेलासिबायना नै टाइमाबो
A few moments later. रायजो राजा नोंथांमोन थांसै आरोखि दा थांसै आरोखि नै मेन गेटआ आवगायलांसै आरोखि न' फारसे मोसानाय इन्जय खालामग्रा इन्जय खालामदों खिन्थु एसे खम जादों आरोखि बे बोसोराव इन्जय खालामनाया दा थांसै आरोखि नोंथांमोन न' फारसे आगान होनोसै गेटआ ओंखारबाय आरोखि मेन गेटनिफ्राय ओंखारबाय बावखुंग्रि मेन गेट आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है। हाँ, है। दबा दिया, आगे बोलो।